लोगोफोर खुलुमबाय फिन खेब बे मोनाबिलि समाव आं नोंथांमोनजों लाइभआव सावरायनो होननानै फैलायबाय। दा दहायनो बुंदोंमोन नङा होमबा आङो 6टा 7टायाव इलेक्सननि फाइनाल रिजाल्ट फैनो हागौ होननानै दासिमबो डिक्लेयार होआखै। माने सोर देरहामारखो सोर देरहामाराखै बेनि दासिमबो फाइनाल डिक्लेरेसन होआखै आरो ना। ओरैनोथ' दा मिथिनो मोननाय बायदिबा एबा ससियेल मिडियानि खौरांजों मिथिनो मोननाय बायदिब्ला एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारियानो थांनानै दं बायदि खोनादों। दा खिन्थु डिक्लेयाराव मिथिगोन आरो सेन्ट्रेलाव जोंहा एनडिए आनो दंहैयो। दा एनडिएजों लोगोसे कंग्रेस एलायन्स जानो नागिरगासिनो दङ। दा मा जायो नोंथांमोना नुनो मोनगोन आरो ना उनाव। दा नेनांसिगोन जों माथो खालामबावनो उफाय गैया नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोना दायो सोर सोर मा खालामदों आरो ओमफ्राय नोंथांमोना आंनि लाइभआव एटेन्ड जानो हादों अननानै एसे फोरमायहरदो। जोबोद जारला दहायनिफ्रायनो गोबां ट्राय खालामबाय आङो गोबां नेबाय आं फाइनाल डिक्लेरेसनखौ दासिमबो मोननो हायाखै माने। मा समाव फैगोन एलायन्सआ सेन्ट्रेलाव एलायन्स जानायाबो डिक्लेयार जायाखै। थारमाने मा होननानै बुङो राहुल गान्धीया गाबोननि गेजेरावसो बुंनो हागोन जाहैदों माने एलायन्स जागोन ना जाया थारैनो एनडिएजों। एनडिएआ खिन्थु सरकार दानो थांगासिनो दङ। बिजेपिआ बे बाराव सरकार दागोन दाया खुनु गेरेन्टि गैया माने। ओरैबायदि जानानै दङ माने दा सेन्ट्रेलाव एनडिएआनो सरकारखौ दानो नागिरगासिनो दङ माने। खिन्थु एनडिएआ मोनसे बिजेपिजों दानानै होजानाय मोनसे हान्जासोमोन नङा होमबा। दा बोरै जायो नायनोसै। एक्सुवेलि मोदिया गाव ओंखारनोबो नाजाखादों बायदि मोनदों आङो। गाव ओंखारनानै माने गुबुनखौ सरकार दाहोनो नागिरगासिनो दं गोजौआव, गोजौ लेभेलाव। बेफोरबायदि मोनसे पलिसिबो जानो हानाय बिथांमोननि। दा मा जासै बुंनो हाला आरो। गासै आंनि भिउआर लोगो नोंथांमोन, नोंथांमोनाबो ओमफ्राय आंनि लाइभखौ नायगासिनो दङ अननानै कमेन्ट हरलायदो, सावरायदिनि दान्दिसे। कमेन्ट हरलायदो लोगोफोर, कमेन्टजों बयबो अननानै सावरायलायदिनि दसे। हाय हेल' गुड इभिनिं फंबाय, मा खबर? जाया माथो दासिमबो फाइनाल डिक्लेरेसनखौनो होआखै माथो दासिमबो। माब्ला फोसावगोनथाय। ओरैनोथ' जयन्त बसुमतारिनि मुङै गोबां बमा खावबाय, बमा गावबायानो नङा होमबा। दा नुनो मोनगासिनो दं बिदिनो जायगा जायगा। आरोबाव नामा आदा? औ खनसे फैबावबाय। मानो होनबा लाइभनि गेजेराव फोसावनोसै। बाहेरायाव भिडिअ बानायनो बिराद दिगदारलै, लाइटबो गैया। आरो स्टेन्डनि लाइटआबो खामानि होआ। दे होख्लायदो एबार फ्रि होनो, आदसा फ्रि ना? दे जाबाय दे औ। डिक्लारेसन जाबाय फाइनाला? एसां डिक्लारेसन होथाराखै खोमा। आं नायगासिनो दंमोन माथो माबायाव लाइभआव। डाइरेक्ट फोसावथाराखै माने सोर देरहामारखो, बबेयाव सोर देरहाथारखो। ना मोनबाय नामा नोङो? बिटिआरनि माबाखौ मोनबायना निउसखौ? धरनीधर
जयन्त बसुमतारियाथ' ओरैनो जेनेबा आं देरहाबाय होनना बुंदों, नाथाय गुदिनिफ्राय दासिमबो माबायाव होआखै माथो निउस पर्टेलनिफ्राय उमुखाया देरहाबाय, उमुखाया देरहाथारबाय, बिथांमोना सरकार दासिम होननानै दासिमबो फोसावाखै। सेन्ट्रेलावबो दासिमबो माथो फाइनालानो जायाखै। बावैसो नायदोंमोन आङो, सेन्ट्रेलावबो फाइनालखौनो जानाय जायाखै, सावरायगासिनोसो दङ। आरो नरेन्द्र मदिनि माबा लाइभ फैनो गोनां दंमोन, नरेन्द्र मदिनि लाइभ फैबा मा जायो बिथाङा मा बुङो। NDA जों कंग्रेसजों एलायन्स दागोन बायदि खोनानानै दं दा। दा राहुल गान्धीया बेखौबो डिक्लेयार होथ'वाखै, गाबोनसो बुंनो हागोन जाहैदों माने बे बाथ्राखौबो। गावसोरसो मिथिलायसै आरो हाइकामान्डनि मथे माबोरै माबोरै मावलायलायो, मारै मारै सोलिलायो। अन्नानै कमेन्ट हरलायलायदो लोगोफोर, लाइक होदो दे खेबफा खेबफा। गोजोननाय थाबाय, थेंक इउ स' माच नोंथांमोना जे बे हरनि समावबो आंनि लाइभआव फैनानै आसा खालामदोंमोन जे नोंथांमोनाबो इलेक्सननि रिजाल्टनि थाखायनो। क'क्राझार सोर देरहाखो सार? क'क्राझार सोर देरहाखो माने ओरैनोथ' जयन्त खुद गावनि खुगाजों बुंनानै लादों आं देरहाबाय होननानै, नाथाय दासिमबो निउस पर्टेलनिफ्राय माने फाइनाल डिक्लेरेसनखौ होनाय जायाखै। दा मा जायो आं जमगासिनो दंमोन, नाथाय टाइमानो बारलायलांबाय माथो आं बुंनाय बायदि 6ता 7टाया बारलायलांबाय, दासिमबो माथो फाइनाल डिक्लेरेसनखौ मोननो हायाखै। बेखायनो लाइभनि गेजेरजोंनो आंनि मोनदांनायखौ एसे फोरमायनोसै होननानै आङो लाइभ फैनाय जाबाय। दुखु दा मोनसै लोगोफोर, दा आरो भिडिअ खालामनोबो टाइमानो गैला आंहा, माने डिस्टार्ब जायो बाहेरायाव खोमसि गोजासो। ओरैनो सलार लाइट दङ, ओरैनो बे मानसि थांबा ब्लाजोंनो आरो दसे थाबानो मोले जाफिनो, बेबायदिसो माने लाइटआ। सोरांदाव हांखो NDA ना गोजौआव दावखोना दं होनदों माथो। औ बिदिनो जाना दङ, NDA आ सेन्ट्रेलावबो गोजौआव दावखोनानै दंखायो। क'क्राझारनिफ्राय, आदसा क'क्राझारनिफ्राय आरो ना। क'क्राझारावबो बेनो जाना दं, NDA नो दावखोना दङ, आरो लोगोसे मा होनना बुङो सेन्ट्रेलावबो बेनो दावखोनानै दङ। दा सेन्ट्रेलाव सरखार दानो थांगासिनो दं NDA आ। दा मा जायो, दामार ना मायो, दाफुंथार ना मायो। नरेन्द्र मदिनि लाइभ फैनो गोनांमोन, नरेन्द्र मदिया मा खालामो खोनासंनोसै नङा होमबा। UPPL आ देरहाबाय आदा नायानो। दाथ' बेबायदिनो जयन्त बसुमतारिया गावनि खुगाजों फोसावनाय बायदिबा बिदिनो बुंदों, नाथाय दासिमबो निउस पर्टेलनिफ्राय बा ओरैजाय मा होनो हाइकामान्डनिफ्राय दासिमबो डिक्लेयार होनाय जायाखै। डिक्लेयार होबा मोजां रोखायै मिथिगोन मा जायो र'। दा सेन्ट्रेलावबो माने NDA सरखार दानो थांगासिनो दङ। NDA जों लोगोसे जिथुनाखि कंग्रेसनि नङा होमबा राहुल गान्धी बिथाङाबो माने NDA जों एलायन्स जागोन बायदि खोनादों, दा खोनानायाव ज' जासिगोन बायदि खोनादों। नाथाय राहुल गान्धीनाव दहाय मिडिया पार्सननिफ्राय सोंबाय थानायाव माने बिथाङा दिनै जेबो डिक्लेयार होनो हानाय नङा, गाबोनसो होनो हागोन होनना बुंदों। गावसिनि मिटिं दंनो, माने इण्डियानि मोनसे मिटिं, नैबे मिटिंनि थ्रुयैसो गाबोन फोरमायनो हागोन जाहैदों आरोखि। बेलेगनि कमेन्टबो नुफिनलालै आंना मबाइला, मा जाखोबा? रांगा बसुमतारी सोर थांगोन आदानो? दा थांग्राथ' बेफोरबायदि दा सोलिबाय थानाय मथेबाथ' NDA आनो देरहालांसिगोन नामा बे माने दहाय लाइभआव नायनाय मथेबाथ' NDA आनो दावखोनानै दंमोन गोबां गोजौआव। दा बे मथेनो जुदि थारैनो बेनो राइट जाना दंमारब्लाथ' NDA देरहानाया रोखा जासिगोन आरोखि। SB ब्लक पानिया मा खबर? मोजां खबर, मोजां। नोंनालाय माबोरै दं खबर सबर? खबर सबर मारै बस होनना बुंदों। आदसा खबरा बिदिनो फंबाय, मोजाङै दंथ'यो। रोंसुला बसुमतारी होदों UPPL आ देरहाखासिगोन आदा। औ दा देरहानाया रोखाखौनो होनना बुंनांसिगोन, मानो होनबा बिथांमोनखौ आरो गादबनो हागोन आसा खमसै ना। हाखानायबो नंलिया बिथांमोनखौ। हेल' एभ्रिवान होनना बुंदों जोंहा SB आ। दा गोबां माने आग बारायलांखाबाय NDA आ। NDA नि थ्रुयैनो UPPL नङा होमबा। दा बिथांमोनखौ गादबनो हागोन आसा खमखासै आरो। दा बोरै जायो, सेन्ट्रेलावबो बिथांमोनानो माने सरखार दानो थांगासिनो दंखासै। दा नरेन्द्र मदिनि माने लाइभ फैनो गोनांमोन, बिथाङा मा कावसार होयोमोन नैखौ खोनासंनो लुबैदों आङो। होबायसो खोमा दाहालागै।
दा एसबि फंबाया हेल' हेल' एभ्रिवान होनना बुंगासिनो दङ। गासिनिसिमबो आंनि लाइभआव नुजाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ बावहरबाय नोंथांमोननो बे हरनि समाव। आसा खालामदोंमोन नोंथांमोनहाबो दासिमहालागै माने फाइनाल डिक्लारेसनखौ खोनासंनो थाखाय नेनानै दङमोन नङा होमबा? आं दहाय बुंदोंमोन जेनेबा 6-7थायाव जानो हागौ होननानै दा सरि बिनि थाखाय दासिमबो मोनफुंनो हायाखै। नोंनिबा सोर देरहागोन सार? दाथ' माथो बुंबावनो आरोलाय दाथ' इण्डियानो देरहागोना रोखा जानानै दंसै। दा बिथांमोना देरहामारसिगोन बेखौनो साननानै लानो गोनां जासिगोन। होनबा गोबां पारसेन्टनि गेजेराव बिथांमोना गोजौआव दंहैखासैमोन। रदे आदा आं रुमाव थांग्रोनि औ दे फंबाय दे। ओमफ्राय रोंगोसुला बसुमतारिया मा होनखो आदा नोंनि बादिबा सोर देरहागोन आदानो? दा माथो बुंबावनो फंबाय जेन'बा इण्डियानो थांसिन बायदि मोनदों इण्डियाजों लोगोसे इउ पि पि एल नङा होमबा बिथांमोनानो देरहासिगोन बायदि मोनबाय आङो। जोंनि बि टि आर आव आरोना ओरैनोथ' सेन्ट्रेलावबो इण्डियानो थांना दंखायो जोंहा। इण्डियानो थांखाबाय मथा मथि दा सेन्ट्रेलाव इण्डियानो माने सरखार दानायनि लामायाव फैखाबाय आरो। ओमफ्राय दाया बसुमतारिया मा होनदों जोंहा गैलालै आदा बिफाकआ बिफाकआ गैला होननाय जाहैबाय आरोखि माथो खालामनो बिथांमोननिनो खाफालनि खोथा होननांसिगोन। जोंथ' आरो माथो बुंबावनो नङा होमबा? बिथांमोनाबा बोरै बोरै सोलिबोआमोन दा बिथांमोनखौ गोबां रायजो राजाया माखासे मानिबा खेथ्रआव दुखु मोनदों जानांगौ बिनि थाखाय बिदि जादों। मा होनदों हादिस दैमारिया मा होनदों रिजाल्टआ माब्ला फाइनाल जागोन? रिजाल्टआ दा मोनायावनो हैबा होसिगोन फंबाय आरो दा मोनायाव होबा गाबोन पस्ट जासिगोन गाबोन मोनसे इण्डियानि प्रेस मिट होननांसिगोन बेखौ प्रेस मिट दङ बेनि गेजेरजों माने होनोबो हागौ आरो डिक्लेयारखौ। जोंनि बि टि आर आव सोर देरहाखो आसामाव सोर देरहाखो आरो सेन्ट्रेलाव सोर सरखार दामारखो नै बिनि सायाव गाबोन होनो हागौ आरोखि। फाइनाल रिजाल्ट मोनखाबाय माखौ मा होनखो माखौ रायलायबाय थाखो बाद होदो पलिटिक्सखौ आदा आदसा आदसा दा आं माने बिनि सोमोन्दैनो फैदों फंबाय लाइभखौ दा बादखौ मारै होगोन दा बिथांमोननि सोंनायनि कुइसनखौथ' एन्सारखौथ' आं हरनांगोन नङा होमबा कुइसननि एन्सारखौ। गुबुन टपिक होनखादों आदसा आदसा गुबुन टपिक होनखादों नामा? हेल' हेल' एभ्रि वान होनना बुंदों एस पि बड'आ। दुखु दा मोनलाय नोंथांमोन जायनो जि सोंनाय खालामगोन बेजोंनो बिनि फिननायखौनो होनो गोनां जागोन नङा होमबा? बेयाव आरो जों दुखु मोनलायनानै लाब गैया बा सोरबाया देरहादोंबाबो जों दुखु मोनलायनो नाङा आघाट थालायनो नाङा निस्सय सानसे नाजानाय थायोब्ला सानसे देरहाफिननोबो हागौ। मानो होनबा पलिटिकेलनि गेजेराव जेननाय देरहानाया थाखायो नङा होमबा? थांखु बर' एम बि जोब्बाय मेना आदानो आदसा आदसा एम बि जोब्बाय होमबा ना दे जेबो नङा दे। थांखु बर'आ मा होनदों बेखायनो आइडिजों फैबाय आङो आदसा आदसा दे जेबो नङा दे। नोंथांमोना गासिबो मोजाङै दंलायजोबो ना? आरो दाथ' 7थानिबो बारलांबाय नोंथांमोना जोंहानि मोनानि जानाय आदारफोर जाबायबो जानो हागौ नङा होमबा? गामियारिफ्रावथ' जोंहा थाब थाब जानाय जायो। एल बि निफ्राय डलार बासा फैयो 1K आव आदा एल बि निफ्राय बेसे डलार फैयो बिनि सोमोन्दै आं दासिमबो मोजाङै माबा लानाय जायाखै उदिस लानाय जायाखै। उनाव मिथिगोन आं उनाव खबर होगोन मिथिबायना। दा मा सोलिदों बेखौसो सावरायदों औ नंगौ नंगौ। दा माने पलिटिकेलनिनो दोहौ नालाय पलिटिकेलनो बारहुंखा बारगासिनो दं नालाय। दिनै फाइनाल रिजाल्ट नङा होमबा दिनैनिफ्राय आरो गैलिया होनना बुंनो थांजासिगोन। बुंनो हासै बिनि थाखायनो माने जों बिनि सायाव सावरायनाय गाबोन थाबावगोन खिन्थु गाबोनबो थाबावगोन। बेनिफ्राय माने जोबथ'सिगोन आरो साफा राफा बिनि उनाव मावनाय मावैनि सायावसो जासिगोन आरोखि। हेल' हेल' होनना बुंदों जोंहा थाखो थेमा बर'आ। कलिंनि दा गाजारजों खोन्था आदसा कलिंनि गेजेरजों जागोन दे फोरमायगोन। ओमफ्राय ओंखाम जाबाय नामा फंबाया? थांखुथेमा फंबाय एल बि आव बारा खोन्था नाङा आदसा आदसा उफाय गैया एल बि जों सोङोब्ला एल बि जोंबो खोन्थानो गोनां जायो मिथिनायखौ नङा होमबा? दा आं बिनि सायाव मोजाङै माबा खालामनाय जायाखै। हमना ला रिसार्च आरोना नायनाय जायाखै। लाइभआव डलारफ्रा बेसे बेसे फैनाय जायो बिनि सोमोन्दै आं
माबा खालामजायाखै निस्सय आं दिनै दाजों खननै जाबाय लाइभ होनाया गाबोनफोर एसेबाबो थाल मोनगोन बेसे फैयो लाइक देन थेंक इउ स' माच जायफोर नोंथांमोना लाइक होआखै अननानै लाइक होदो दे खनफा खनफा नोंथांमोननि अननायजों फेसबुक पेज खुलिनोसै नामा आंहा दा औ खुलिना लानो हागोन फेसबुक पेजजोंबो गोबां रां आर्निं खालामनो हायो नङा होमबा फेसबुक पेज आंहाबो दङ नाथाय गोबां खम फल'वार्सआ गोदानसो दिनैनो क्लियार जागोन आदा रिजाल्टआ औ जागोन दा हरहालागै जाहैगोन निस्सय जाहैगोन गैयाबाबो 11टाबाबो जाहैगोन खुनु खोथा गैया माने नाथाय नों आंहा मोनथिमोनगोन ना गाबोन जाहैसिगोन आरो फ्रायानो मानो होनबा गामियारिनि मानसिफ्राथ' हरनि 11टा 12टासिम थानायनि सम गैया नालाय दा दिन सानफा मानि खस्थ' मावनाय बेस्राफोर गावनिथिं प्रियनाथ बसुमतारी फैदों सोर देरहाखो देरहानायनि दासिमबो डिक्लारेसन जायाखै फंबाय डिक्लारेसन होनो हाथ'वाखै मानो होनबा ओरैनोथ' जयन्त बसुमतारीया एनडिएनिफ्राय आं देरहाबाय होननानै बुंदों आरो बिथांनि मुङै गोबां रंजाबाय आरो सेन्ट्रेलाव एनडिएआ थांनानै दंहैयो दा बिनि फाइनालखौ माने एनडिएजों लोगोसे जोंहा राहुल गान्धी बिथाङा कंग्रेसनि नङा होमबा बिथाङा माने एनडिएजों एलायन्स जानो नागिरगासिनो दङ दा गाबोन बिनि बे डिक्लेयारखौ मोनगोन आरोखि गाबोननो टटेलि जेनेरेलि माने रायजो राजाफ्रा गासिबो खना खनला मिथिसारजोबनो हासिगोन आरोखि ना फेसबुक आर्निं खम जायो नामा फेसबुक आर्निं खम जायो नामा बिदिथ' नङा माने नोंनि आर्निंखौ नों लानो हागोन दा फेसबुकाव बेसेबां आर्निं फैयो बिनि सोमोन्दै आं बुंनो हाथ'वा आरो मिथिथ'वा नोंथांमोना फेसबुक आर्निंनि सोमोन्दै मिथिनो लुगैदोंबा एस शपिंजों कानेक्ट खालाम आरो एस शपिंखौ फल' खालाम अब्लानो मिथिगोन आरो सानसुमै औवारिया मा होनदों बबेनि आदाया आं सनितपुर जिल्लानि बिनानाव आं सनितपुर जिल्लानि आरोना सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि आङो दा नोंथांमोना बहानि जाखो आरो बबेनिफ्राय नोंथांमोना आंनि लाइभआव जयनिं जाफैनो हादों प्लिज अननानै कमेन्ट खालामहर आरो जायफोर बिथांमोना लाइक होआखै नोंथांमोना लाइक होदो अननानै नोंथांमोननि सापर्ट खालामनायजोंनो आं दिनै बेहालागै जौगाबोनो हाबाय थेंक इउ स' माच गासैबो आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोननिसिम आंनि आंगोनि बर' हारिफोरनिसिम बेयाव बिदा फंबाय गेदेर उन्दै गासिबो बिमा सोमोन्दो बिमादै सोमोन्दो बिबाजै बिब' आदा फंबाय गासैनिथिंबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिनाय थायो नोंथांमोननि अननायाव दिनै आंनि चेनेला एसेबांखिनिसिम फैबाय आरो नोंथांमोना नाजानायनि गेजेरजों आंखौ दिनै बेफोरबायदि ग्र' खालामनानै होनो हागासिनो दङ बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोंथांनिसिम आं नोंसानि खाथिनिलै आदा औ नोंखौथ' सिनायो फंबाय नङा होमबा रन्जित बसुमतारी जानांदों आं चिरांनि सार आदसा थेंक इउ स' माच रन्जित बसुमतारी जोबोद जोबोद साबायखर नोंथाङाबो जोबोद गोजाननिफ्राय आंनि लाइभखौ नायनो हादों बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर सानसुमै औवारिया मा होनदों आं कार्बि आंलंनि आदसा कार्बि आंलं मा जायगानि सानसुमै औवारि नोंथाङा आंनि चेनेलखौ नायबाय थाखायो नामा भिडिअफोरखौ कार्बि आंलंनि आंहा रावबो लोगो गैया जानानै दं खिन्थु कार्बि आंलंआव आंहा आलासिबो दङ थांनाय जायो आं सम सम आरो आंनि फिसाजोआबो बेयावनो फरायो कार्बि आंलंआवनो नों आंखौ सिनायनाय नङा दांलै ना होनो औ नोंखौ सिनायनाय नङा होननांसिगोनथ' आरो उनाव सिनाखि लालायसै सिनायमारोसो नामा नोंलाय आंखौ सानसुमै औवारिया मा होनदों देन्दागादनि आदसा देन्दागादनि आरो ना देन्दागादनि होमबाथ' बाक्सामारि खाथि जाखायो आं बाक्सामारियाव थांबाय थायो चिरांनि आदा आं चिरांनि आदा आदसा थेंक इउ स' माच रोंसुला बसुमतारी जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय नोंथाङाबो चिरांनिफ्राय आंनि लाइभआव नायफैनो हादों थांखिजों मा होनदों एल बि निफ्राय नों 9K आव $3 मोननो हागौ आदा WT नि सायाव सोनारगोन औ नंगौ सनजित हाज'वारि फैदों जोंहा आं क'क्राझारनि थेंक इउ स' माच फंबाय नोंथाङाबो जोबोद गोजाननिफ्राय दा जि जायगायाव जिथुनाखि जोंनि क'क्राझार लकसभा दं नङा होमबा बे जायगानिफ्राय नोंथाङा आंनि लाइभआव जयनिं जाफैनो हादों थेंक इउ स' माच आंनि हौवाया आसारु सानसुलि औवारिया मा होनदों आंनि हौवाया आसारु आदसा आसा खामानि मावो आरोना थारमाने सानसुलि जोंनाबो बाजैया आसा खामानिखौनो मावो दा बे बाक्सामारिनिया सरकारि गावबुरा आदाया ओमफ्राय मा होनो मा होननांगौ सेस दफार इउ आर फ्रम हुइच कान्ट्रि माइ कान्ट्रि इज इण्डिया एन्ड आसाम बाय द वे आइ लिभ इन गुवाहाटि अके ब्र' थांखु थेमा बर' हेल' थांखु थेमाया बुंदों नारुत
Handsome, thank you so much. Naruto, Naruto, thank you so much. Naruto BGP, wow. बीजेपी आएगा ना को कौन आएगा अभी तक कुछ डिक्लेरेशन नहीं हुआ अगर आप लोग डिक्लेरेशन मिला तो जरा बता दीजिए प्लीज मैंने थोड़ा पहले लाइव देख रहा था तो भी तो मैंने डिक्लेरेशन नहीं मिला था लेकिन एनडीए हमारा भारत में एनडीए आगे बढ़ रहा था लेकिन कल का बीच में क्या होगा उस कांग्रेस का पार्टी भी उधर ही बैलेंस हो सकता है इसके लिए जो कांग्रेस का राहुल गांधी जी है ना राहुल गांधी ने आज कुछ डिक्लेयर नहीं दे सकता है इससे बात बोला था आदा मोनहा मा होनदों साबैसे फेमिलि आंनि न'खरावथ' मा होननो नानि आइ आफा फंबाय बेवाइ बियायं फिसाजो आरो लोगोसे आंनि फेमिलि साब्रै दङ दा आंनि फिसाजोआ कार्बि आंलंआवनो थायो नोंसिनि कार्बि आंलंआवनो फरायो बाक्सामारियाव थानानै बे लांहिन मानिपुर स्कुलावनो फरायो नोंनि एलबिआव थेंक इउ स' माच कोरोमगाव ओमफ्राय नारुतो राहुल गांधी हीरो हाँ राहुल गांधी बहुत हीरो है हेलो हेलो एवरीवन हेलो हेलो संगो थेमा तो आप सभी को मेरे तरफ से बहुत बहुत धन्यवाद है क्योंकि आप लोग इतना रात को मेरा एलबी में आया है नोंथांमोना गासिबो हरनि समाव आंनि लाइभआव फैनानै आंखौ सापर्ट होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर रांगा बसुमतारिया बुंदों रिजाल्ट साननाया अबे एपआव लाइभ नुगोन बर'नि एडआवथ' बबे लाइभआव होनना बुङोब्लाथ' जोंनि दा बिटिआरआव गिदिर गिदिर मोननै दं बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड इंखं बड'लेण्ड टेलिभिसन बेफोरनो होथारनांगौमोन नाथाय बिथांमोना माने दहाय सानावबो आं गोबां नायदों बड'लेण्ड बुब्लियावबो बिथांमोना माने पइन्टखौनो देखायाखै माने पइन्टखौ मानो देखायाखै आं बेखौनो साननानै मोनाखैमोन दासिमबो दा मोनगोन फंबाय नुगोन नेनानै थाथ'दो दा डिक्लारेसनखौ होयोब्ला हमनानै लादो जोंबो बिदिनो कन्टेन्ट सोदेरनायनि गेजेरजों नोंथांमोननो डिक्लारेसनखौ फोरमायनानै होगोन आरो सोर बेसे पइन्टआव देराखै आरो सोर सरकार दामारखो बिटिआरआव सोर सरकार दामारखो आरो सेन्ट्रेलाव सोर दाखो बेखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन आरोना दीप कुमार रामसियारि बिटिआर सोर देरहाखो दीप कुमार रामसियारि नोंथां दासिमबो माने बिनि डिक्लारेसना जायाखै खिन्थु जयन्त बसुमतारिया बुंनाय बायदिब्ला खुद गावनि खुगाजों बुंदों आं देरहाबाय होननानै नाथाय बिथांनि मुङै गोबां रायजोआ रंजादों दा बिनि डिक्लारेसनखौ दा हरनि खैथासोआव मोननो हाफुंगोन बेखौ दा जेबो बुंथ'नो हालिया नाथाय दिनै मिथि मोनाब्लाबो गाबोन नोंथांमोना निस्सय मिथिगोन आरोना माने डिक्लारेसनखौ दाबो होथ'वाखै ओरैनोथ' माने एनडिए जयन्त बसुमतारिया एनडिएनि नङा होमबा एनडिएजों लोगोसे इउपिपिएल बिसोर बिथांमोना एलेक्ट नालाय दा एनडिएआनो आग बारायना दंमोन आरोखि बिरखां बाग्लारि सेन्ट्रेलाव सोर सरकार जाखो आदा सेन्ट्रेलाव सरकारा दा एनडिएआनो थांगासिनो दङ दा बिथांमोनानो सरकारखौ जानो हागौ नाथाय पलिसि दंखायो बिजेपिजों एनडिएजों नङा होमबा दा बिजेपिया माने गाव सरकारखौ सालायनो बाबायबो जानो हागौ बे खेत्रआव माने एनडिएखौ सालायनोबो होनो हागौ आरो दा नरेन्द्र मदिनि लाइभ फैनो गोनांमोन दा बिथाङा फैखो ना माखो दा आं नोंथांमोनजों सावरायनानै दसे लाइभ फैबाय दा बुंस'नो हाथ'नाय नंला नरेन्द्र मदिया मा फावसार होखो मा बिबुंथि होखो आरोना जोंहा नारुतो ने क्या बोला तू बंदर है मतलब समझ भी नहीं आया यार रांगा बसुमतारी ओके आदा थैंक यू सो मच फंबाय थांखु थेमा बर' बिजेपियानो बांसिन लिडिं जाना दं आदा औ नंगौ नंगौ शिव सदाशिव थैंक यू सो मच मेरा लाइव स्ट्रीम में आने के लिए आपको बहुत बहुत स्वागतम है एनडीए प्लस यूपीपीएल प्लस बीजेपी प्लस जमा औ नंगौ निश्चय बिथांमोना गोबां दंखायो आरो बेजों लोगोसे मा होनो निरदलया थाखागोन बिथांमोनजों निरदलयाबो बिथांमोननिनो जाखागोन जोंहा रोंसुला बसुमतारिया मा होनदों चिरांनिया बांसिन भिउस जायो आदा औ नंगौ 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 थारैनो नों थिग बाथ्रा बुंदों दा नोंथांमोना गासिबो मोनानि जानाय आदारफोरखौ जाखांबाय ना मा ओंख्रिजों जाखो नोंथांमोना एसे फोरमायलायदो बे कन्टेन्टनि गेजेरजोंनो नोंथांमोना एसे फोरमायलायदो आरोखि सावरायलायनोसै एसे बेफोरनि सोमोन्दैबो बेराफारसे जोङो पलिटिकेल रिजाल्टनि सोमोन्दैबो सावरायलांबाय थानोसै आरो जानाय लोंनायनि सायावबो एसे सावरायलांनोसै नङा होमबा
नोंथांमोनाथ' गोबाङानो किसुमान गामियारियाव थानाय नङा होमबा दाखालागै जाबाय जानांगौ दा सानसुमै औवारिया मा होनदों जाबायनो आदसा जाबायना नानि मा ओंख्रि जाखो नानि आदा जोंना दालिसो थेंकिउ स' माच रांगा बसुमतारी दालि ओंख्रि ना दे थांखुथेमा हेल' हेल' होननांगौ खोरोम दाउआ रावनिबो कमेन्ट नुला आन्दाय आन्दासैसो लिरना हरगासिनो आं आदसा मानोथो बिदि जादों नोंनाबा दा डिसप्लेफोर गाज्रि जादों नामा फंबाय सानसुमै औवारिया मा होनदों मैथारा गोथावआनो दे नानि जोबोद मोजां ओमफ्राय नानि नोंहा न'खराव फेमिलिया खैजोनसो दङ बाक्सामारिनि बे सरकारि गावबुराखौ सिनायखायो खोमा ना खोरोमदावा मा होनदों आंहा दासो मोनफैदों आदसा दे डिउटिनिफ्राय ना डिउटिनिफ्राय दासो मोनफैदों आरोना न' फारसे रुम फारसे दे जेबो नङा आरो माथो खालामबावनो 12 घन्टा डिउटि मावबाय नोङो सानफामानि गोबां खस्थ' गुबुनाव थाहैनायाबो एसेल' नङा सानसुमैया मा होनो सिनायो आदसा सिनायो आरोना आं बिसिनाव थांबाय थायो आरो बिसिनावनो सासे हिन्जावसा दंहैयो फरायनो थाखाय बे हिन्जावसाया आंनि फिसाजो आरोना खोरोमदाव बसुमतारी मा होनदों स्टेटास नायाखै नों आंनि नायनाय जाथ' आंथ' दहाय बावैसो स्टेटास नायनो नागिरदोंमोन माथो नोंनि नुनाय मोनाखै फंबाय दा नायगोन र' SBR बिटिआरआव सोर देरहाखो आदानो SBR फंबाय बिटिआरआव सोर देरहाखो माने दा बुंनो थाङोबा जयन्त बसुमतारीया खुद गावनि खुगाजों ससियेल मिडियाआव फोरमायनाय बायदिब्ला गावखौ देरहाबाय होननानै बुंदों आरो बिनि थाखाय रायजो राजा रंजादों गोबां एटम बम्ब बायदिसिना गावबायबायदों दा मा जायो खिन्थु माबानिफ्राय ससियेल मिडिया एबा हाइ लेभेलनिफ्राय दासिमबो डिक्लारेसन होआखै दा बेखौ नुनो मोनथ'वाखै आरो ना नुयोब्ला निस्सय नोंथांमोना नुनो मोनगोन आंबो फोरमायगोन नोंथांमोननो नेनानै थाबानो जाबाय आरो अबेनि मोनथाय आदाया आङो सनितपुर जिल्लानि फंबाय आङो सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि आरोना सानसुमै औवारिया मा होनदों नोंसिनि जारौखौ सिनायगोन खोमा आंनो आदसा बै मोदोम गिदिर सासे दङना बे जाबाय आदानि फिसाजो आरो मोदोम एसे फिसायै दङ नैबे आंनि फिसाजो आरोना नोङो नुबानो सिनायगोन दे थाङोबा सम सम थांबानो सिनायगोन आरो आंनि चेनेलखौ मिथिजोबखायो आदामोननि न'खराव नोंसोर सोंबानो मिथिगोन आरो सानसुमै औवारिया नामा मा आंनि फिसाजोनि मुङा ना सनिया ब्रह्म होनना बुङो सनिया ब्रह्म होननानै नोंसोर सिनायगोन आरो रांगा बसुमतारीया मा होनो होनना बुंदों आरो जोंहा फंबाया सानसुमै औवारि आं थांबाय थायो बाक्सामारियाव आदसा बाक्सामारियाव थांबाय थायो आरोना दे मोजां बाथ्रा होमबा बैनिया आसार मावो आरोना नोंसिना जोंना बे बाजैयाबो मावो जा एस एम बड' ब्लग नानि फैदों आदा मा ओंख्रि दिनै जोंहा संथ'वाखै नानि दासिमबो ओंखाम ओंख्रि संनाय जाथ'वाखै जानायनि जेबो लाहार फाहार खालामनाय जाथ'वाखै संनाय खावनायनि थांखु थेमा बर' हेल' हेल' होनना बुंदों थांखु थेमा बर' हेल' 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 नोंथांमोननिसिम गासैबो रोजा रोजा साबायखर नोंथांमोना आंनि लाइफआव फैनानै जोबोद हेफाजाब होदों आरो हेल्प खालामगासिनो दङ दा नोंथांमोनखौ आङो मोनसे रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ सोरबाफोर साबसक्राइब खालामना लायाखैबा अननानै साबसक्राइब खालामना लादो लोगोसे लाइकफोर होआखैबा लाइक होनानै गालांदो आरोना नोंथांमोननि अननायजों सिनायबाय आं नोंसिनि जारौखौ आदसा सिनायबाय आरो ना सिनायखागोन नों थांबाय थायोबाथ' निस्सय मानो सिनाया जानो थांखु बर'आ मा होनदों एस एम बड' माइ सिस्टार मा खबर होनना बुंदों एस एम बड' नानि मा खबर सोरबाफोर इउटुब चेनेल गैयैफ्रा लाइकखौ होनो एसे उसुबिदा मोनदों जानांगौ लाइभआव फैनानै नोंथांमोना मेन भितोराव हाबथाराखैब्ला मोनसे ओरैबायदि अपसन मोनगोन गोजौआव आगदाथिं थ्रि दट दङ बे थ्रि दटआव थुयोबानो लाइकनि अपसन मोनगोन बेयाव थुनानै हरनो हागोन आरो जायफोर भितोराव हाबथारदों नोंथांमोना आंनि दा नोंसोर कमेन्ट लिरना हरबाय थादोंना बे कमेन्टनि गोजौआवनो मोनगोन आंनि चेनेलनि गाहायाव आरोखि खिन्थु कमेन्टखौ बेक खालामथ'नांगोन नोंथांमोना कमेन्टखौ बेक खालामनानैसो होनांगोन आरो भितोराव हाबथारदोंबा एस एम बड' ब्लग्सआ मा होनदों मेवाइसो आदा दिनै जों नाजों जोंहा आदा होनदों आदसा गोथावआनो दे दहाय नुखादों आं नोंनि स्टेटासावमोन नामा मेवाइ नुखादों आङो मोजां थांखु बड' आदा होनदों आदसा मोजां नानिना मोजां खबरफ्रा रङियानिफ्राय सोर दङ रङियासिम थांगासिनो दङ आङो साननैसोनि गेजेराव नैबे एस एम बड' नानि मोनावनो थांगासिनो दङ
एस एम बर'मोननाव बेरायनो थांगासिनो दङ साननैसोनि उनाव एस एम बर'मोननिया मोनदों औ आदा होनदों हेल' होनना बुंदों जोंहा थांफेरनाया ओमफ्राय प्रबिन नार्जारि फैदों जोंहा गुड नाइट आदा गुड नाइट फंबाय मा खबर नोंहा खबर मोजां ना प्रबिन खोरोमदाव बसुमतारिया मा होनदों जा हांखुर जाना दं माला नुबावगोन दहाय साननिफ्रायनो नायफा नायगासिनो आं होबायना सानना औ आंबोथ' बेखौनो एकदम नायगासिनो दङ आरो नोंथांमोननो फोसावनो गोनांथि दं नालाय नोंथांमोननो फोसावनो थाखाय आङो सोर देरहाखो सोर जेनखो बिनि सायाव फोसावनो नोंथांमोननो आंबो एकदम जोंनि आसामनि लाइभ नायलाय डाइरेक्ट इण्डियाननि लाइभ नायगासिनो दंथारमोन आं जिंखौ खोनाबायसो थादोंमोन आं दिनै फंबाय आंनि लाइभआव नुजाफैनो हादों बिथाङा जोबोद साबायखर बिजेपिया जों बर'निसो बिफा आदसा औ दा बिटिआरखौ एख' खालामना हरनाय मथे बिथांखौनो जों बर'नि बिफा होननानै साननानै लानो गोनां जाखायो नोंगौ बे बाथ्राया सियर बिजेपिनि उनाव जोङो बिजेपि देरहानानै फैनायनि उनाव जोङो बिटिआरखौ बिजेपि सरखारनिफ्राय मोनबोनो हादों जोबोद गोजोनथाव नंगौ बाथ्राथ' दाउजों मेवाइजोंसो आदा जोंना ओमफ्राय नोंसिनालायनो दाया बसुमतारी आरोना दाया बसुमतारी जोंहा संथ'वाखै फंबायसोना नानिसोमोनथाय नोंथाङा दहायबो आंनि लाइभआव फैदोंमोन सानावबो आं बावनायसो मोनलायलांबाय जोंहा संनायानो जाथ'वाखै नानिमोन बा आब'मोन आदामोन फंबायमोन गासैबो आंनि भिवार्स नोंथांमोननिसिम आं फोरमायहरबाय जोंहा संनाय खावनाय जाथ'वाखै दानो संथ'नाय जानाय नङा नामा खैथा जाखो साराय आठथासोआव संनाय जासिगोन साराय आठथासोआव संसिगोन आरोना आसार बानायना दोनबाय आदा आसारखौसो जानो मोजां मोनो होननायखाय आसार खालामबाय आं आदा थेंक इउ स' माच नानि आंनि जानो मोजां मोननाय मोननायखौ मिथिनानै नों जे आङो आसार बानायनानै दोननो हादों औवा मेवाइनि जोबोद साबायखर अब्लाथ' आङो थांबा मोनजाहैमारसिगोन नानिनिफ्राय बैनाया न'आवनो दंना गासैबो आंनि भिवार्स लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर नोंथांमोननि अननायाव दिनै गोबां गोजौ फारसे आंबो लासै जौगानो थांगासिनो दङ एबा जौगाबोगासिनो दङ थ' आसा खालामो नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट होबाय थागोन आरो नोंथांमोननि अननायजोंनो आङो इयुनाव गुबुनफोरबायदि नोंथांमोननि थाखाय मोजां कन्टेन्टनि भिडिअफोर लानानै फैबाय थानो हागोन होननानै आं आसा खालामो आरोना औ दं आदा आदसा दं दे जोंनिया जोमावखौसो खोनायोमोनलां बे जिंखौ आदसा जोमावखौ ना दा जानोबो बिथाङा आइदि लाना फैदों जिं आइदि दा बहानि जाखो बिथाङा सिनायनानै मोनाखै आङो दिनै गोगोम भिउ जादों आदसा गोगोम भिउ जादों नामा फंबाय थांखु थेमाया आदा आं गुबुननि एलबि दसे थांनो आं र' औ दे फंबाय दे थांनो हागोन दे थांबानो जाबाय निस्सय थांनो हागोन जेबो नङा जोंहा कार्बि आंलंनिफ्राय सोर दंमोनलाय थांखो ना माखो बिनानावा नोंथांमोन दसे थाबावगोन ना मागौमोन नोंथांमोन दसे थाबावब्ला थानोसै आरो नोंथांमोन जुदु थानो गोसो गैलाब्ला नोंथांमोना गुबुन फारसे जुदि आवगायनो सानदोंब्ला गुबुनजों भिडिअफोर नायनो सानदोंब्ला इलेकसन भटनि बा इलेकसन रिजाल्टनि सोमोन्दै नोंथांमोना थांलायनो हासिगोन नोंथांमोन ओंखारलांसैबा आंबो दोननो हासिगोन आरोना दुखु दा मोनलाय नोंथांमोननि थाखाय आङो 6:00 माने रिजाल्टनि खोथा बुंदोंमोन बे माने केनसेल जादों मानो होनबा इण्डियानिफ्राय जि माबा मोनो बेखौसो जों होनो गोनां जागोन नालाय नङा होमबा बिनि सिगां जोंथ' होनो हानाय नङा आं दुगैग्रोनोसै खोमा आदा औ दे दुगैना ला फंबाय नों खामानि मावनानै फैदोंना दुगैना लाहैथां दुगैनानै लाहै दे अननानै नोंथांमोना जायफोर गोदान फैदों कमेन्ट हरदो नोंथांमोना माबाफोर सोंनो गोसो दंबा सोंनो हागोन आरो अननायनि गेजेरजों नोंथांमोना लाइकखौ होदो दे सोर
बिथांमोना गोदान फैदोंबा बबेनिफ्राय आंनि लाइभआव नायफैगासिनो दङ नोंथांमोना अननायनि गेजेरजों कमेन्ट सेक्सनजों हरदो आरो नोंथांमोना बबे हान्जाखौ मोजां मोनोमोन बबे हान्जाजों सापर्ट होदोंमोन अननायनि गेजेरजों फोरमायलांदो होबाय था नोंहा औ दे फंबाय दे जागोन दे खोरोमदाव भिवार्सफोर दंबायो औ दङ दंनायाथ' जा पुर्न माराग आइ फिल साहित्य फैदों साहित्य सिंगार हाय ब्रादार प्लिज जइन मी थेंक यू ओके जागोन होगा आपका ये चैनल है क्या पूर्ण महाराज आप कौन सा लैंग्वेज से बात करता है गारो है क्या दोनथ'नाङा आदसा दे जागोन दे फंबाय आं खोनासंबाय थागोन दे औ दे जागोन फंबाय दे थांनो हागोन पराग भाई आप कहाँ से है और कहाँ से मेरा लाइव स्ट्रीम में ज्वाइनिंग हुआ है प्लीज जरा बताइए और मुझे थोड़ा टाइम दीजिए मैं एलबी रखने के बाद आपको रिटर्न कर देगा आप जरा मेरा साथ ज्वाइनिंग होना है तो मेरा वीडियो में कमेंट करके रखो मैं आपका कमेंट देख के मैं आपको रिटर्न कर देगा ठीक है राजा लेखा तो मेरा माने पूर्ण मरा सिंगर ओके ब्रदर थैंक यू भाई थैंक यू कोई भी हो लॉन्ग वीडियो हो या शॉर्ट वीडियो हो देख के आप मुझे कमेंट करके रख दीजिए मैं आपको एलबी रखने के बाद में रिफाइन कर देंगे और ये भी बताइए आप मेरा लाइव में कहाँ से ज्वाइनिंग हुआ है और कहाँ से देख रहा है मेरा लाइव तो बता देना दानाया बसुमतारी मा होनदों गरमथार नामा आदा ओमफ्राय फांखा गैया नामा गरमानो फंबाय फांखाया माने गाज्रि जानानै दङलै फंबाय बानायखांबायबो दा गाज्रि जाफिनबाय दा बानायनानै लाबोनायखौ गोदानसो लाबोनांसिगोन दा साननैसो एसे मा होनो मानि प्रब्लेम जाना दं र' साननैसो थाना लाबोनोसै औ आदा मा होनदों एसएम बड' नानिया औ आदा जिराला बोरै जाखो रिजाल्टआ बोरै जाखो माथो सिरि जोंनि न' खाथिनि एसडिअ अफिसाव भट साननोमोन माथो सिरि आदानो भटआथ' सानबाय नानि सानगासिनो दङ दासिमबो माने फाइनाल डिक्लारेसन होनाय जायाखै दा नेनांसिगोन माथो खालामबावनो उफाय गैया मा समावबा डिक्लारेसन होयो दिनै मिथियाथ' गाबोनसो मिथिगोन आरो सेन्ट्रेलावथ' गाबोनफोरा रोखा मिथिजोबगोन आरो ना कंग्रेसआ एनडिए पार्टिजों माने एलायन्स जानो हागौ दायो राहुल गान्धी बिथाङा बुंदों माने दिनै जेबो बुंनो हाथाव नङा गाबोन इन्डियानि मोनसे प्रेस मिट दं जाहैदों बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोना डिक्लेयार खालामगोन आरो राहुल गान्धी मोनहा बा कंग्रेसआ सोर एलायन्स हायो थानायाथ' एनडिएजोंनो थागोनखौ खोनानो मोनदों मिथिनो मोनदों आरो जोंनि बिटिआरआव दा जयन्त बसुमतारी बिथाङा एनडिएनि बिजाथिमोन नङा होमबा अर्थात इउपिपिएलनिबो होननानै बुंजायो बिथांमोनानो जौगानानै दङमोन दा ससियेल मिडियानिफ्राय एबा हाइकमान्डनिफ्राय जिथु डिक्लारेसन होबानो जाबाय आरोखि गिसिबखौ गरमथार होननानै सोंहरदोंमोन दहाय सासे फंबायमोन नामा गिसिबखौ मोननै खामानियाव बाहायनो गोनां जादों आङो बेराफारसे गरमनि थाखाय बेराफारसे थाम्फैनि थाखाय थाम्फैयाबो अयथासार दं नालाय धुप सावबाबो माने खामानिखौनो होनो नागिरा बेखायनो उफाय गैया गिसिबखौ सिबबाय थानो गोनां जादों बैनाया ओंखाम जानोसैनो आदा औ दे जादो दे नानि तिनिसा गार' रस्टार बर'
Tinisa Garo, Rostar Boro. Hi, hello, good evening, Tinisa Garo, Rostar Boro. आप कैसा है और आप कहाँ से मेरा लाइव स्ट्रीम को देख रहा है? आप बोडो है या गारो है? बर'आनो जानांगौ नोंथाङा नङा होमबा? नोंथाङा बर'आनो जागोन। जायफोर बिथांमोना गोदानै फैदों नोंथांमोना अननानै लाइक होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामखौ अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो नोंथांमोननि अननायजों। Evening friends, all evening friends, जिं स्पिजिं सि दाग्रा उइभिं सेराव नामा माथो सि दानाय बायदि खोनाबाय थाखो ब्र'? औ नंगौ माने बेनो उइभिं बेयावनो रुमसो आंनिया माने बेयावनो उइभिं बेयावनो रुमखा ओंखायनो माने जि दानायखौ खोनाहैदों नोंथांमोना माथो खालामनो आरोना जेबो उफाय गैया न'खराव बेफोरबायदिनो बुंनो थाङोब्ला गोरिब अबस्था जोंनि बर'आथ' फ्रायानो दुखिया न'खरनि गोबां सुबुं दङ उफाय गैया जोंबो दा बिदिनो फेमिलि लानानै आंबो बाहेरायाव थांफैनो गोनां जादों माब्लादि खाफाल गेवगोन माब्ला मा खालामनो हागोन इसोरासो मिथिसिगौ तिनिसा गार' रेस्टर बर' I am गार' हस्बैंड बोरो ओके अच्छा मतलब आपका हस्बैंड बोरो है और आप गारो है ठीक है और आप ये बताओ आप कहाँ से देख रहे हैं मेरा लाइव स्ट्रीम को अगर आपने मेरा लाइव को सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज सब्सक्राइब कर दीजिए लाइक नहीं किया तो लाइक दीजिए प्लीज खम दावरावथार दानाया सिस्टर आप कहाँ से देख रहे हैं मेरा लाइव को तो एवरीवन नोंथांमोना आंनि आन्दासाव बाबाय जानांगौ कमेन्ट लिरनो नङा होमबा बेसे कमेन्ट लिरबावनो खमबो थायो बेसेथो गोबाव रायलायनो जों नङा होमबा दा दोनलायलायनोसै नामा लोगोफोर गासिबो आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोन तो मेरा लाइव स्ट्रीम का ऑल फ्रेंड्स अभी मैं एलबी को रखने वाला है आप लोग बुरा मत मानिए मैं ऐसे कभी कभी देते रहता है लाइव आप लोग जरूर मेरा लाइव को देखेगा तो आ जाइए थोड़ा इसे क्या हाल है क्या हाल नहीं है इसे पूछताछ करने के लिए आ जाइए थोड़ा थोड़ा ज़्यादा टाइम नहीं होने से मैं हमेशा 30 मिनट से देते रहता है लाइव को और आप लोग का सपोर्ट मिलने से कभी कभी 1 घंटा तक रहता है 1 आवर्स तक ठीक है तो बुरा मत मानिए मैं आज एलबी को इसी टाइम में रखने वाला है नोंथांमोन लोगोफोर गासिबो आङो लाइभखौ बेखिनियावनो दोननोसै नोंथांमोना दुखु दा मोनलायसै उनाव लोगो मोनफिनसिगोन नङा होमबा तो ऑल गाइस बाय बाय नेक्स्ट टाइम फिर मिलेंगे गुड नाइट